मेथाइ दामै दामै फैदोंमोन आं ओरैबायदि गाज्रि फैबाय दाउ फानग्राया बेखिनियाव एम्बुलेन्स लेंहरगोन लेंहराखै एम्बुलेन्स लेंहरबाय दायो दानिसो एम्बुलेन्सखौ खालामबाय आं फैगासिनो गारिया फुरा बिदि बेलदायदों जहन उद्दिन आहमेद बांगाल खासे एड्रेस मोनबाय बांगाल जा मा जा मानसिया मानसियानोसै नालाय एक्सिडेन्ट सानैमोन साखा थाखा गजोबदों हाबजोब्बाय सानैमोन सासे ओरै गोलैनानै एम्बुलेन्स फैबाय दानि कल खालामबाय आं लेंहरनानै एम्बुलेन्सआ मोनफैबाय थारमाने बैयाव सासे आरो सिरियास दंबावो गामिनि बेखौ सौनानैसो बिसोर ओरै अबोदो बेहालाय मा जादों लांबाय मा बेलथायदो थांसै लांबाय